বুমখা বকে আইন তোলা বহুত দিন ঘটনা বকে 20 তারিখ ঘটনা তামুই থুইছে তামুই মানে নাইতুমাই হতা কোন তখন তো টাকা আমি এখন তো 15 দিন 15 দিন টাকা তাও মাইক্রো টিকে মিয়া আমরা তো দিকে তো সরকার থেকে রাও খাই তো দিকে তো পারানি বড় কাম কেন্দ্র খাই গতব পারানি বড় খাই যাব ini parang kami dah kerja, nak cuma ni maya, ini tu walak ni খাই যাব ওকে সরকার হয়তো কোনো কেউ দেখাই কান মানে নাই তো না গই আর মানে না তো নি ফাইটা বকে ফাইকা সানাই নে থানাই বাবু সালাঙ্গা কে সানাই পরে সাথে থানাই নে তো তো ফাইয়া সুমান বই রে খালাইমো হ্যাঁ বজাগা বজাকে ইং জায়গা খালাই ni mo no oni jang thung ni thapong khai takok tai bukuk song sungtini norno sekang video punoka tabuk I kairam parani biromoni tripura hau phobjagai thimani thangnai 19 tarik salmarini simi je hasteo nobarwati phaimani yagulo tabuk 20 tarik ni phungo je bo aromna thangai phobjagai thimani tabuk bo manjako tini bai 14 din kakha haike ba hati bar nei engkha tabuk bo boni mangkthei manjako rotuklai tongo oro tabuk khumulung press club ni tuidulmung haike ba korbuk press club ni chaitok mabai o jaga tabuk khurui rutuknani samung chengjagoi tongo khlaijagoi tong इंगे फाइदि ताको बुकुक सं जों ताबुक थै थांजाक बिरुमनि त्रिपुरा उमर 50 बছर हायरक ओंखा हानि जों सायमानो ताबो बिनि लगी संनि सानमुं एबा नायमुं गाय बोसाइनि यासि कंसा सिमिपानो नुकनानि मुचुंगो फियाबा ताबुक बो रुतुगुइ तिख्लाय मान्याखौ बिनि लगी सं इंगे फाइदि जों ताबुक बबाय कक सालायानो बाहायके ओंखा बो दिनो बो सालो tamni bagai bo jaga thangai engka abono tui sung sunglai phaidi ingke chung kya sagra di nini logi song bo dino abo hai party mong engka मंगलबार दिन गा थांफ्लै मंगलबार दिन nini bumung tamo ani mo adini aduni tripura ke nini bosaini bumung khai birmani tripura engke adino 20 tarik ni je salmariwo boba haingkha norok apro aje watui nokbar phai tongkruwa norok bo jaga tongmani ingke bo jaga thangka tamni bagai abo hai tabuk bo khobjagi thika je hne jing rutuklai tongmani do saikna gadi puilani simi paithak jora puila khai bo jal sunani hi thang gwarga jal suna thangni se bo watanan de thang atma de ha benang sia atma salangya sal o gwarga se wat jal sunani thango Amti ini salang tanah no. Ada yang salang go. Anak lagi mai sung saudi. Ada yang saya kelang go. Ani kai hadrum ongklai. Tei bang ne ongklai. Ha bru ongklai. Hei ani sore hei ong ha. Ani ang nungsi haya hagai mai tu pungklai ye thangring klai lek chupai liya. Mani yang. Ani kai para ka thang sai thap. Oh apro. Gudum sangkat abo ke bom hajara pungko dang na. 사리고 아이들가 설단이 숨어요. 풍거 그런 거. onke bo phungajirsiri nono mai songchok di hninai aromna hni thangata haja inke nung apro gudrung sakhorang khanamani yagulo hangke tei bangnei bagjago ani kha hapru hapung kupri klai chore hin yung haplang nini jabai are yung ya ani bura yaksira thangai tini tmo ya reng halai mung ya ko nuksa hagang mai to phungkhlai thangring khlai khaplo bura bo jaga ringi khe sangke nang abo hapungo bang koriga ajaga nung je bo je thangmani abo thangmani ke nung saide man bo jaga na arom nu noi araga thangni le nu jawfle ujang bulung thangni nu ya phle asu jora ka nung nu kata je ba ya phongra nu khomple ujang bulung thangni nu ya phle yang inke nung olo bono o je gurum sa khorang mani ya pore nung bono
थांनि नायसुनि क्या रिहिन काटा ओरैनो जावफ्लै ओंखाय रिहिन मान परे बखार खं यासलिया एसा याखलै आं ओरैनो फायै पारागो थाङै पारागोले कासौलिया पारा लामायाव देगो थाङै ब्रुवे मालायो ब्रुनो साइर हगै असके आं फायखाफ्लै नौवा ओंखाय आफोरखौ न थांलाय आरो ओरैनिखाय बाव थाङै पारागो थां सायै पारनि ब्रुक फाय ओरत्रु फायखाफ्लै ओरत्रु फायमै मानियाफ्लै वावातै वावातैख्लै ओरत्रु फायजाव मानियाफ्लै ओंखाय ताबुक फान मानियाखौ मायाखौफ्लै दावखौथ' मायाखौ आंलाय बकरी को फानि नाम सो जावफ्लै बेकरें कं सापना नि बसायनि नायना मुसुमो मुङो या सिफाकसो हा नाय नाम सफ्लै मुङो बकरी फाको हानाय नाम सफ्लै आंलाय बो बाहाय वान सुक जे अमो जे आसक किलबा सिंसा हाताय बो 150 फुट हायरक गनो अबनोके जे बिहिनि कगनि मते अरनो बिनि गोसाय अरनो भिक्षा हायकेबा हायपानो बेकरें कं सा या सिकं सापा नुकनानि मुसुमखो बो बाहाय के अमनो जों बसकन सालो सामो बिनि वान सुक बुंबाय एक्चुअली नायदि जों तो ताबुक चराइखौ निमानो आनि गानाव गामिनि बररक गोबां मा दङ बर' नामचानि बररक दङ बरक टाइप कामके साइमाना नबनो जे पार्टी मुंनो आं जे साइमा माने आं जे फिलिं खाइमानि गबनो आनि नकनि आमिं खरकसा सै खरकसा टक मासा कामामानो फानोसे जों माने माया साक सापुं दिपरसा एक दिन दुइ दिन नायतुगु बरक गोथां खरकसा कमाय थांमानि दिनै बायहंगांके 13 दिन 14 दिन ओंखा ताबुक बबिनि मांगथैतम माननानि आबहाय कुनो कक्तमा करिखौ नुगैमान खाना जोंगाबन बगिन फाइसक बायजाक बिनि बिहिक सिमिया बिनि ताखौ बुहुक तंनाय रक थैका तो जतनो साइमानो हाफ हबजा कांगा गासा खाताय गतरमा थैसिनाय न कियाबा बोसायनि मोखां एबा बोसायनि बेकरें कं सापानो थैया तंसानि नुगलांनाय नायलांनाय आबहाय जे समाय तांमानि आ कक थाइसा बायनो जों दिनै अरा फाइसक बायमानि बा दिनै प्रेस करबुक प्रेस क्लाब सं खुमुलुं प्रेस क्लाब सं जों न खुगिया करै अरा फाइसक बायनानि जे बबा हाय कन्डिशन बोसायनि या सिकंसा बोसायनि बेकरें कंसा नायलां यासाक आं थैया नायदि ओ जे फ्लाड नि टाइमो त्रिपुरावो 30 नि सै गोबां गभर्नमेन्ट नि जे रेकर्ड अनुसारे हंगांके थैका आबोनि बिसिङो जतनि मांगथैनो नायतुगै मानखा गभर्नमेन्ट रिकभारि खाइजाका फियाबा ताखु खरकसा जेरो जुलाई बारि आमसाइनि क्वाइ फांग आमसाइनि ताखु बिरमनि त्रिपुरा बनो ताबुक बो 14 दिन काखा नायतुगै मानियाखो अबो करबुक प्रेस क्लाब सं खुमुलुं प्रेस क्लाब सं बा बरंनि गामिनि बररक नायतुगि आंगांके गभर्नमेन्ट निखे रेसपन्सिबिलिटी क्रेदिबा अरनि जे लोकेल एमएलए लोकेल एमडीसी लोकेल मंत्री बरंनि रेसपन्सिबिलिटी क्रेदिबा आं थासिंनो साका नुखुं खुंसानि टकसा मासा कमाय थांमासे नकफां अ टकसा मासानो अ बिनि सै मासानो बिनि आमिं मासानो नायतुगमा एसाक नायतुगु हंगांके बरक खरकसा काहाम क्रों बो खायना फाइमानि फानंथों बो दैसावो आरमनानि फाइमा फानंथों वातानानि फाइमा फानंथों बो बरक बनो जों नायतुगै तिखायना नांनाय दिनै जों कक्तमा थुमनाय रक ताङै अरो याग्रना नांखांगांके अबो खाकसादिगे जों एक्सप्लेन खाया थांगांगांके गभर्नमेन्ट अबनो छय जरावो नांमानि स्टेप नाहारियानि बागै जों दिनै कक्तमा थुमनाय रंनि सामुंयाबो जों अरो स्पटआव फायै गुदाल गंसा नावै बनो नायतुगनानि बनो रिस्किउ खायनानि बनो रिकभारि खायनानि फियाबा जों दिनै फायनानि बाद दंखा तै मुंसा लामा क्रिनि बागै नायदि तैबाबो अबनो कारिबो तैबो साजांनाय कक गंके जों कक्तमा थुमनाय रंनिबो कक्तमा थुमनानि सिमिनो कक्तमा वाइ मुं खायनानि सिमिनो सिनि सामुंया सोसाइटियाव सिनि अटर रेसपन्सिबिलिटी दङ सिनि सामुंनि बिसिंतै सिनि कगनि बिसिंतै सोसाइटियाव बाहाय एफेक्ट फाइ दं सिनि कक्तमानि बिसिंतै सिनि कन्टेन्टनि बिसिंतै बाहाय एफेक्ट फाइ दङ बरनो जों नासिना नांनाय जों नुगै मानखा शान्ति बाजारावनो 7 जना हा फबजागै थैमानि किसु किसु सिनि कन्टेन्ट क्रिएटर रक के यूट्यूबर रक दाहनाय ब्लगार दाहनाय आबनो तै कमेडि खायो जोक्स खायो सोशल मीडिया भाइरल खायो केबोनि बरक खरचा थैखा बुमा बुफा हाव फबजाग थांका न खुंसा थैबाय क्या अब कि सेंग्रा कक दिबाबो
social media abono short video khai viral khaijangai kok diba ani nukhungo khiklai nya nangnai abono je ang abono hamia wat bai hamia content snamui social media viral khainani busuk je tomung chini tipra sarokni chini content creator oni joto content creator ya joto social media blogger khania buya kisu borok abo haike tabu khlai tongo angke borno koinani musungo phaidi obo hai nok nukhungrokno parani borok sapung hupung sakya saya nangya kri borok tangya ke masaya जों हाया जे जों सालसा सामुं खायगांगे मास कायसा आसुगैसानानि साप्ता कायसा आसुगसानानि बरक सामुं तांखेसे बरक आजिनानि बरक माइरं पाइनानि बरक हातिंनानि थियाबा बरक सामुं याकारै तिनियाव जागावो जे दाखु बिरमनिनो नायथुगनानि बागै फाइलाय सामुं याग्रै दंगो अबो बरकनि सामुंया अबो गभर्नमेन्टनि सामुं अबो डिजास्टार मेनेजमेन्टनि सामुं अबो SDRF नि सामुं किन्तु बरक खलायानि बागै बरक अबनो इम्पोर्टेन्स रियानि बागै जों दिनावबो हायके गामिनि बरक यागमा रोखा प्रेस क्लाब रक यागमा रोखा नायना दि बेलायके खाखामजांनाय कक चिनि तिप्रासा यूट्यूबर रक चिनि तिप्रासा कन्टेन्ट क्रिएटर रक चिनि तिप्रासा ब्लगार रक कायसा कायसा पुखरि कतरनि कासिं थैमासे ब्रेकिं न्यूज कतरं थांगो आ कतर माताबारि ना कतर थैमासे ब्रेकिं न्यूज कतर मां थांगो चिनि तिप्रासा र 14 दिन कलाई बिनि डेड बडी मायाव खिलसिनि बागै नांमानि कक कतर यादा अवनि बागैनो जों अ पारानि बरकनि सिमिनो दायित्वया जों आगरतला फानतंदि जम्बुजला फानतंदि मान्दाय फानतंदि जे जा फानतंदि सरस्वती फ्रासा फबजाक माने अबो आनि बाबुनि समान आनि काकानि समान आनि जेठानि समान आनि नगनि बरक होननाय मान सबनाय जों अबनि बागै जों बन नायतुगै माननानि बागै अर फाइके सिमिनो बन नायतुगै मान हाइया नग तंग तै जों कन्डिशन क्रिएट खाइमानो गभर्नमेन्ट प्रेसार क्रिएट खाइमानो SDM और स्पॉट अफ हाइ DM स्पॉट अफ हाइ NDRF टीम स्पॉट अफ हाइ बन मानिया सकनो किफिलिया नै व्यवस्था खायनानि आबो चिनि कक्टमा थुमनाय रं रेसपन्सिबिलिटी आबोनो जों कन्डिशन छनामानो आन बागै आं कय मुंनारगो चिनि प्रेस क्लाब नि बखाक्तै परबुक प्रेस क्लाब नि बखाक्तै हासेनि जत ककब्र कक्टमा थुमनाय रं फाइदि ताखु बिरमनि तिरपुरानि मांगथै माया साक जों अबनो तियै कक सानाय खरांथि सानाय गभर्नमेन्ट न प्रेसार नाय गभर्नमेन्ट न रिक्वेस्ट खायनाय CM न रिक्वेस्ट खायनाय ADC नि CM न रिक्वेस्ट खायनाय पॉलिटिकल लीडर न रिक्वेस्ट खायनाय जों तांगै मायां नाबा चिनि ADC गभर्नमेन्ट दंग चिनि मन्त्री दङ चिनि MLA दङ चिनि MDC दङ तामने अबाब दंबा चिनि BDO दङ चिनि SDM दङ चिनि तिप्रासान बिसङो बरक तिन तां खानायं बरक तिप्रासान डेड बडी अफ दिखे 14 दिन मायांगै दंमानि अब ताखु रनजित सिमिनो नों ताखु अमल्य सिमिनो पारान बरक सिमिनो फाइ जों तिनि स्टेप नाना नङबो हाइया बरक बतिनि बो मीडिया प्रोफेशनल यफान yang थंबो बो गभर्नमेन्ट खरस अफिसार मानो बिनि बो चिकन्टेक हेसुबासु चिनि ताखु बिरमनिनि मांखथैनो नायचंमाननि बागै बेलायके सामुंसुंनाय आबनि बागै आं रिक्वेस्ट खायो जों कक्टमा थुमनाय रक सिमिया ससियेल एक्टिविस्ट जे सामुं खायनाय रक पलिटिशियान रक समाजनि बागै सामुं खायनाय रक NGOs रक सकांगै फायदि अ जागाव जे करबुक प्रेस क्लाब सं बरक बिरमनिनि मांखथैनो माया सागर जे केम खायतं फायो बरक एटलिस्ट हालो फादिसले साना नांनाय बेलेना और तुई मानथगिया कुनफान मानथगिया जतन क्राइसिस जत मानै तुमनानि हिंगांके रेखा रै हापुं हाथाय गासावै लामा हिमै ओ केम सखयना नं बरकनो माइखब जानाय बागै व्यवस्था खायरेमे हे चिन्तिप्रा अफिसार रक आपसे तलाउ गलाइया जों चिन्तिप्रा सबलायखे माया गनां आनि ककनो जे जागा कोनावो तंगैनो रखनाय तंनाय रक ककमा थुननाय फानंथों अफिसार फानंथों समाज सेवक फानंथों एबा कि पलिटिशियान फानंथों रक फायदि स्पॉट अफ हायापानो करबुक प्रेस क्लाब सं स्पॉट दङ बरकनो खक्सा खंनै सुबाय पारानि बरकनो माइ खपसा जानानि कौनि कक जागाबो माइरंनि व्यवस्था हातिनि व्यवस्था खायरेखा आसक बाय नंग बले जेसक माया साक 10 दिन थं 15 दिन थं बनि मांगथैनो तिसाय माया साक जाते अरो जे सामुं खाय तंनाय रक बरक मुसासक मानथों बरक हाजिरा थांयावै अरो जे सामुं खाय तंमानि बरकनि बागै एटलिस्ट रेगा थांगांके 200 250 मानो 200 टाका ले सारो खायगां बरक दिनाव जागाव 25 जन सामुं खाय मानि ताइन दिन 50 जन सामुं खायनो 100 जन जागाव लेबार खांगांके साप्ता कायसा बाय साप्ता कायसा नांया फानो जों बिनि मांगथैनो नायचंमानि चान्सेस दं इंगै मानो बिनि मांगथै नायचं माया फानोङै मानो आबो जों गेबो ग्यारेन्टी रिमेया केबा गभर्नमेन्ट याग्र खांगांकेले गभर्नमेन्ट अ जागाव स्टेप नाहार खांगाले वो पसिबल जतनि डेड बडी नो जों नायचुगै तिखलाय मानखा दै कतर मासो आतै बांलादेश थाङै सगिनाय आरोनि डेड बडी नो नायचुगै तिखलाय मानखा आसे हा गोबां मा जागाव हावि फबजाका बुनि जागानि बुनि आमचाइनि मांगथैनो नायचुगै तिखलाय मान हंगांके अ जे कय फांनि मांगथैनके नोंथाङै नायचुग तिखलाय मेंनाबा निचय माननाय आन बागै आं कयो गभर्नमेन्ट नि जत अजम खुसुग जमारक न नरक
no nasingjak kamini borok bini logi song amchani borok norok government ni bahakte step nahar kangkangke takok birmoni Tripura ni mangkring naitugui mane.